दिनै नोंथाङा दिनैनि रंजानांगौखौ नोंथाङा दिनै रंजागोन ना गाबोनहाय रंजागोन आंनि आंगो लोगोफोर मा दिनै नोंथाङा गाबोननि दिनाव मा जानांगोन होननानै नोंथाङा मोनथियो मा दिनैहाय नोंथाङा गाबोननि दिनाव आं गासैखौबो मोनथिगौ होननानै दिनैनि जानो नांगौखौ नोंथाङा गाबोनहाय जागोन ना दिनैनि खामानि मावनांगौनि खामानिखौ नोंथाङा गाबोनहाय खामानिखौ मावगोन गिबिसिनथाराव आङो बिफा इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंनि आंगो लोगोफोर आरोबाव आङो नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिफोर प्लान्स खालामनायफोरखौ दिनै मावगोन ना गाबोन मावगोन मा नोंथाङा बे संसारावहाय गाबोननि दिनखौ कन्ट्रल खालामनो हायो नामा आंनि आंगो लोगोफोर दिनै नोंथाङा दिनैनि फास्टिं थानांगौखौ गाबोनहाय आङो फास्टिं थासिगोन होननानै सानदोंब्ला दिनै नोंथाङा दिनैनि आरज खालामनांगौखौ गाबोनहाय आङो आरज खालामसिगोन होननानै सानदोंब्ला आंनि आंगो लोगोफोर दिनै समा जोंखौ नेनानै थाया दिनै नोंथाङा आंनि रिटियारनि उनावसो आङो इसोरखौ आङो बाख्नायगोन होननानै नोंथाङा सानदोंब्ला दिनै नोंथाङा आंनि खामानिनि उनावसो आङो इसोरखौ आङो बाख्नायगोन होननानै नोंथाङा सानदोंब्ला नाथाय जोङो इसोरखौ जोङो बाख्नायनांगौआ गाबोननि दिनखौ माब्लाबाबो जोङो नेनो नांलिया आंनि आंगो लोगोफोर दिनै नोंथाङा इसोरनि बोसोनखौ मोनथिनानैबो दिनै नोंथाङा आङो दिनै बे बोसोराव आङो इसोरनि बोसोनखौ आङो बुंथ'वा आङो बै फैगोन बोसोरावसो आङो इसोरनि बोसोनखौ आङो बुंगोन होननानै नोंथाङा दिनै बेफोरबायदि सानदोंब्ला आंनि आंगो लोगोफोर दिनै जोङो गाबोननि दिनखौ बै फैगोन बोसोरनि दिनखौ जोङो रावबो मोनथिया दिनै नोंथाङा गासैबो साननायनिफ्राय दिनै नोंथाङा स्टप खालामदो आंनि आंगो लोगोफोर फै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनि जाकबनि लिरनाय 4:14 नोंसोरनि जिउआ गाबोन मा जागोन बेखौ नोंसोरो मिथिया नोंसोरो दाखासे उखुन्दै बादिसो दान्दिसे नुजायो आरो दान्दिसेनि उनाव गोमालाङो आमेन आंनि आंगो लोगोफोर दिनै गाबोननि दिनाव मा जालांगोन जों रावबो मानसि हारिया रावबो मोनथिया दाखासे उखुन्दै बायदिसो दान्दिसे नुजायो आरो दान्दिसेनो गोमालाङो आंनि आंगो लोगोफोर दिनै बे सम थासान्दियावनो जोङो इसोरनि मुंखौ जोङो बुंनो हायाब्ला दिनै जोङो बे सम थासान्दियावनो जोङो इसोरखौ जोङो नाजावनो हायाब्ला दिनै गाबोननि समाव मा जालांगोन जोंनि जिउआ रावबो मोनथिया दान्दिसे जोङो इसोरखौ जोङो बाख्नायनांगौआ दान्दिसे जोङो इसोरखौ जोङो मिथिनानै जोङो इसोरनि मुंखौ जोङो बुंनांगौआ आंनि आंगो लोगोफोर दान्दिसे नोंथाङा इसोरखौ नाजावनांगौआ दिनै नोंथाङा दासिमबो इसोरखौ नाजावाखैब्ला दिनैनिफ्राय लानानै इसोरखौ नाजावदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन मे गड ब्लेस इउ अल